रायजो लाखिनो हायो खावलायबाय बे गुबुन जायगायाव बिथां आइजों ramchiary बयबो सिनायो गासै नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमबाय आङो दादाखौ आवगोल 2017 आव लोगो मोनदोंमोन ना ओमफ्राय दा लोगो मोनफिनबाय मैया सिनायदावलायाखैमोन आं ओमफ्राय दा मोजाङै सिनायबाय जों आवगोल माने आं उन्दैयाव मोनसे मामोन बे आइटेम सं नङा टाइटेल सं बे डान्स खालामदोंमोन ओमफ्राय बेहाय बे दादायानो आंखौ सिखायदोंमोन आरो लोगोसे मोसादोंमोनबो गोबावनि उनाव लोगो मोनबाय 5 years जोबोद गोजोनबाय लोगो मोननानै आरो नोंना भिडिअआ फैबाय ना औ दा इदिनो फैगासिनो दिनैसो आंनि मोनसे रिलिज जाबाय मोजां खोनानानै मोजां मोनदों दा जोंनि बेंगलनिबो आसामनिबो नायदो दे खुलुमबाय गासैथिंबो दे मोजां मोनबायना लोगो मोन जोबोद बाख्नायथाव नोंथांमोननि हारिमु सिबिनो लानाया आं गोजाननिफ्रायनो खोनासंबाय दंमोन नोंथांमोननि मेथाइ रोजाबनायफोरखौ बिसा एबा बर' सावथुन महरगिरि आफादा नोंथांमोन बादि रोंगौथि गोनां फावगिरि रोजाबगिरि मोसागिरि आरो टेकनिशियानफोरखौ जौगासार होनानै बर' सावथुनखौ मुलुगदांखा खालामनायानो बेनि गुबै थांखि आरो थारैनो नोंथांमोन बादि रोंगौथि गोनां सुबुंफोरा बिसानि जौसाङाव हाबा मावोब्ला जोंनि बर' सावथुन आरो बर' हारिमुवा जोबोद गोजौ फारसे दावखोलांगोन दे फंबाय बिनानावमोन जों बयबो बिसानि जौगानायनि थाखाय गारांसियै जै होदों जय बर' सावथुन महरगिरि आफादनि जय बर' सावथुन मुलुगनि जय बर' हारिमुनि जय बर' सावथुन महरगिरि आफादनि जय बर' सावथुन मुलुगनि जय बर' हारिमुनि of love, peace and joy. This day, 28th of December 2022, we welcome you with honor and pride to the 4th Bodo Film Award Ceremony 2022 of Bodo Cine Artists Association BCAA, held in Barama, Baksa. Words fail to express the gratitude we have for you, but it is our humble initiative to offer our sincere love for you. Heartiest congratulations to you on your winning the 5th season of the reality show DID Little Masters 2022. A child of the board. सोनाय जानाय नंलिया आरो जायफोरा हाबबाय बिथांमोनाबो ओंखारलांनो नांलिया खावलायनो थाबाय बेखायनो सोरबाफोर बायजोआव दङब्ला थाबैनो हाबफैनांसिगौ मानोना जोङो थांलाय फैलाय बे लामाखौ बन्द खालामसिगोन
दा बेखायनो गासै महरगिरि बिथांमोनखौ जोंनि सिङाव फैनो थाखाय गोख्रै खावलायहरनाय जाबाय। दायो जोङो जोंनि गुबै हाबाफारिसिम दावखोलांनोसै। दा ओंखायनो जायफोर महरगिरि बिथांमोना बायजोआव दंहैयो थाबैनो हाबफैनांगौ। जोङो थांलाय फैलाय लामाखौ बन्द' खालामनाय जासिगोन आरो हाबफैनायनि उनाव जाहाथे ओंखारलांफिनला, मानोना बायजोआव थांग्रा जायगायाबो जोंहा उनथिंजाय दंखायो। महरगिरि बिथांमोनखौ जोंनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनांगौनि थाखाय भइस अफ बड'